जोङो सिगाङाव जों जेबो मोनफेरि हिसाबै नै दा जोङो नैबे सरखार फैनानै मोननायाव जोंहा जोबोद गोजोननाय दं आरो जोङो साबायखर बावगोन प्रमद बर' बिथाङा जे जोंनो एफा मोजां सुबिदाखौ जोंनो होबाय। जों गावसुंथा हान्जायै गावबागाव सुंथानानै संसारखौ जालांनो हानाय बायदि खुलुमबाय बयनिसिमबो। आङो जोंथि एसएचजि ग्रुप सेल्फ हेल्प ग्रुपनि सासे सदस्य मेम्बार, जोंहा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट दं। अब्लाबो आङो थोजासे जोंनि एसएचजि ग्रुपआव सापर्टखौ आं होयो। जोङो ग्रुपखौ दाजेनदों जोंथि जागृति ग्रुप मुङै जोङो दादों। बेखौ जोङो 2009 मायथाइयाव जोङो दाजेनदों। बेनिफ्राय जोङो मान्थलि कालेक्सन जों खालामदों। बेखौ बोसोरनैसोआ जोङो 100 दानफायाव मासावहाय जोङो 100 करि खांदों। बे खांनायखौ जोङो जमा खालामनायनि उनावहाय जोङो गावजों गाव मेम्बारशिपनि गेजेरावनो दाहार हिसाबै सोरनिबा उसुबिदाफ्राव जोङो होनाय जादों। बेबो जोङो बाहेरानि फान्डफोर बायदियाव गोबांथार लायो हिसाबै बेवहाय जोङो लानो हाया। बेबायदि हिसाबै जोङो जोंनि ग्रुपआवनो जोंनि ग्रुपनि मानसिफ्रा जाहाथे सहाय मोनलायो बेफोरखौ सानलायनायनि गेजेरजों जोङो 2 करि सुद होनानै 2 सुदै लानानै 100आव जों बेबायदि गावजों गाव दाहार लालायनाय जादों आरो बेखौ जोङो दाहार लानायनि उद्देश्यफोरखौबो जों लायो। मानि थाखाय लादों बियो सोरबा फिसा फरायनायाव लेखा बायनाय बा एडमिसन खालामनाय बा ड्रेस बायनायाव उसुबिदा जायोबा जों बेखौ हरनाय जादों। आरो सोरबाफोर हठात करे बेमार आजाराव गोलैनानै डाक्टारनाव लांनो थाखा फैसा गैयाबा जों बेनि सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजोंनो जोङो खम सुदावनो सहाय होलायनानै जों बेबायदि दाफुंबोदों आरो सोलिबोदों। दा बेनि गेजेरावबो सिगांनि जोङो जानाखि सरखार सोलिबोदोंमोन बिथांमोननाव जोङो गोबां हामलायदोंमोन। माने एसे सहाय सहयोग मोनो खोमा जोंनि फान्डखौ फेदेरनो, जोंनि एसएचजि ग्रुपखौ फेदेरनानै जोङो गावबागाव आथिङाव गसंनो हानाय बायदि जोङो जायो नामा बेबायदि सापर्टखौ लुबैनानै जोङो गोबांनाव आर'जलाइ होदों। आरो जोङो एसे एनै खरसा होनानैबाबो मोनजानो लुबैनानै जोङो नाजादोंमोन। नाथाय बेफोरो जेबो साक्सेस जाबोआखै, जों मोनफेराखै। दा नैबे जोंनि इउपिपिएल सरखार जानानै जोङो माइनाव सोरां बिथांखि मुङै जोङो 25,000 रांखौ बे बेलायावहाय मोननो थांबाय। दा बेखौ मोननानै जोङो ओरैबायदि गोजोननाय मोनबाय। माने जों बेजों माबा मोनसे मावनानैबाबो जोङो फान्डखौ फेदेरलांनोसै, जोंनि एसएचजि ग्रुपखौ जों फेदेरलांनोसै बेबायदि सानलायनायनि गेजेरजों जोङो ग्रुपआव रायलायनानै नैबे इसान गामसा, जों गामसानिफ्राय सुरुवात लादों। जोंनि ग्रुपआवबो सोरबाया दानो रोंनाय सोरबा दानो रोङि दङ हिसाबै सिम्पोल जि बुस्थुखौ जोङो बयबो आखाइ होनो हागोन बेखौ सानलायनायनि गेजेरजों जोङो गामसाखौ दानाय जादों आरो दा बेजों खुन्थिब्रैसोआनो जाबाय। गामसाखौ जोङो खनसेनो 22 खान गाहाम सोंदों। ओमफ्राय 22 खान सोंदोंब्लाबो जोंना गान्दैयावनो जोबबाय थादों आरो बिफैग्राफ्राबो बिफैयो, लांफैग्राफ्राबो लांफैयो। दा जोङो गामसाखौबो ओरैबायदि स्टाइलाव दाखादों माने बियो बैसागु बायदि मैया कासकर्मआवबो सोलिनाय, जोंनि फोरबोफ्रावबो सोलिनाय बायदि गामसाखौ गिदिर गोलाव लिन्थि थेबजानाय जों बानायखादों। दा बेखौ नुनानै बयबो मोजां मोननानै लांबाय थादों आरो दा बेबायदिनो दिनै जोङो नैबे इसाना 22 खान 22 खान जोङो सोंबावदों। जोङो सिगाङाव जों जेबो मोनफेरि हिसाबै नै दा जोङो नैबे सरखार फैनानै मोननायाव जोंहा जोबोद गोजोननाय दं आरो जोङो साबायखर बावगोन प्रमद बर' बिथाङा जे जोंनो एफा मोजां सुबिदाखौ जोंनो होबाय। जों गावसुंथा हान्जायै गावबागाव सुंथानानै संसारखौ जालांनो हानाय बायदि जों बिमा माहारिया बेफोरजोंनो एसे मदद मोनबावथों। जोङो जेरैहाय 25,000 रांखौ मोनदों बेबायदिनो जोङो 50,000 रांखौबो किस्ति हिसाबै सिस्टेम बायदियै मोनोबा जों गोजोननाय मोनगोन आरो गुबुनाबो बिदि मोनलांबाय थाथों बेखौनो जोङो प्रमद बर' सारनिसिम खावलायगोन आरो जोङो जोबोद साबायखरबो बावगोन। बिथाङा जेरैबायदि जोंखौ मिथिंफ्राव खोनासंहोदोंमोन, जेरै बिथांखि लाबोदोंमोन, बिथाङा बुंबोदोंमोन, खोथा होबोदोंमोन। दा जों बेखौ नुनो मोननानै बिथांखौ जों रोजा साबायखर होयो आरो जोङो जेब्लायबो बे सरखारखौ मोनबाय थाथों आरो जोङो जोंनि नांगौ रोखोमनि सहाय सुबिदाखौ जोङो मोनथों, सहजगखौ जों मोनबाय थाथों। बेखौनो आङो आंनि साइडनिफ्राय बा ग्रुपनि जानानै जोंथि जागृति ग्रुपनि जानानै आं बिथांनिसिम साबायखर बावनानै आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।